बेफोरबायदि ससियेल मिडियाआवहाय बुंनायखौ आंबो खोनादों। खिन्थु बेफोर गासिबो मेगन गोसाजों बुंनायसो। माब्रैबा नोङो मोजां सालायनाय सरखारखौ डिमरेलाइज खालामनानै गाहायाव लाबोनानै बदनाम खालामनानै गावसोरो माब्रै गाव नाम खालामना लानो हागोन बेखौ लानानैसो बिसोरो बेफोरबायदि बदनामखौ होसावबायबायदों। आङो जोंनि मानगोनां CM प्रमद बर' सारखौहाय आङो रोजा रोजा धन्यबाद होदों। मानो होनबा बिथाङा थाखा थाइसे लायालासिनो जोंनो मेरिट लिस्ट हिसाबै जोंनो बे साख्रिखौ जोंनो होदों। बेयाव आङो रायजो राजाफोरखौ खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आङो बिराद गोजोननाय मोनदों बे BCDC सेक्रेटारिनि फिथाइखौ मोननानै। आङो बेहाय सासे मेरिट हिसाबै आङो सेलेक्ट जानानै आङो उथ्रिसार जानो हादों आरो बिनि गेजेरजों आङो जोंनि मानगोनां CM प्रमद बर' सारखौहाय आङो रोजा रोजा धन्यबाद होदों। मानो होनबा बिथाङा थाखा थाइसे लायालासिनो जोंनो मेरिट लिस्ट हिसाबै जोंनो बे साख्रिखौ जोंनो होदों। बेफोरबायदि ससियेल मिडियाआवहाय बुंनायखौ आंबो खोनादों। खिन्थु बेफोर गासिबो मेगन गोसाजों बुंनायसो। माब्रैबा नोङो मोजां सालायनाय सरखारखौ डिमरेलाइज खालामनानै गाहायाव लाबोनानै बदनाम खालामनानै गावसोरो माब्रै गाव नाम खालामना लानो हागोन बेखौ लानानैसो बिसोरो बेफोरबायदि बदनामखौ होसावबायबायदों। आं बिथांमोनखौ नेक्स्ट टाइमनि थाखाय बेस्ट अफ लाक होनगोन। मानोना बेफोरबायदि सुबिदा फैबाय थागोन। साफ्रोमनिबो खाफाला एखे नङा। सोरबा बैसो जानानै मोनो, सोरबा गोरलैयाव मोनो, सोरबा बिराद खस्थ'जों मोनो, बा सोरबा आरामै गोरलैयै मोनो। बेफोरबायदि आरोखि। ओंखायनो खेबसे खेबनैयाव नारभास जानो नाङा। मानसिनि लाइफआव नोङो थैजासिमाव नोङो स्ट्रागोल होननाय जिनिसा थाखायो। ओंखायनो जाहाथे जायफोरा मोनाखै बिथांमोन बयबो स्ट्रागोल खालामो साक्सेस जाहैनाय बायदि।